आयौ आयौ सन्थला खाफाल जिलाया जोंखौ गारनानै थांग्रोबावबाय। मा एसे गाज्रि बे सन्थलाया? ओइ गामिया बेसे गोजान दङहाय लाब्रा बर' कार्टन गामिया? बै नुहुरनायानो आरो। बै लाब्रानि दुमफाव हाफां सोमसि नङा होनलाय? नंगौथ' आरो। आयौ खमजाला गामिनिफ्राय मा खबरहाय? मोजाङानो, नोंसोरलाय मा खबर? माथो बुंनोहाय खबरखौलाय मोजांसो बुंनो ना गाज्रिसो बुंनांगौ जाखो मिन्थिला। नै बुलाय सोलाय माबा गावजोंनो गाव एना एनि गाज्रि खबर मोननायनिफ्राय मोनगासिनो दङ। नंखायबो नङाहाय गाज्रि खबरल' खोनाबाय थायो, मोजां खबरखौथ' मोनलानोसै। हनै कर'नायाबो बारानिफ्रायसो बारा जालांगासिनो, मा जाबावगोनथाय? ओमफ्रायलाय सन्थलायालाय थैमारखो ना माखो? बिसोरखि मालाबा थैफेरनाय अमा राजा आरो सन्थलामोन मालाबाबो थैया, थैनाय हाखरनिफ्राय थांखांफिनग्रासो। थांखांलायबाय दा जौ नुनानै। नोंसिनि बे खमजालानि सन्थलाया बेनो जौ लांना हैदों मालाय, जौ मोननाय लोगो लोगो थैनानै थांखांलायबाय मालाय। आयौ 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 मा जागोनहाय? दे मोजाङानो जाबाय थांखांफिनबायलाय आरो। बेहाय फाफि मानसिफ्रा थैनो रोङा, मोजां मोजां मानसिफ्रासो थाब थाब थैयो। नंखायबो नङा। हा नोंसोरलाय बहाथो थांनो नागिरदों? मोसौ लायनो नागिरदों दुब्लि बारियाव हैनायखौ। आंबो बे अमा बुन्दिखौनो नागिरफैदों आं, बहा थांखो बे अमा राजालानि न'आवसो थांलायबाय नामाथाय? दे जियानो जादोला, नोंसोरखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। जोंबो जोबोद गोजोननाय मोनबाय। आरो सोमसि नोंहालाय मा खबर? मा खबर जानो आरो आंहालाय दुखुथिया जिउ, रावजोंबो नायसनजाया, बयजोंबो थगायजानाय जिउ। नै सोमसिनाबाथाय अखायानो हाब्रबखायो दसेनो। जोंनि सोमसियाबो दसे दसेनो गाबख' खान्दुरिसो बेबो। सोमसि गाबनाङाहाय, जि जाबाय जाबाय आरो। आंबो मिथिगौ नोंखौ अमा राजाया गारबाय होननानै, बेफोरखौ साननानै लाब गैला। नों मुभअन जाफिनदो। मालाय अमा राजायानोबा मालाय मुभअन जाबाय। लाब गैया बेखौ बुजायनानै, गाबख' खान्दुरिखा बियो। जोंनाबो जाय बुजायदों गावनो गाबख' खान्दुरि। थै हाफां। अमा राजा मा दामख्राबबाय थादों? नोंसोरलाय मानोथो मोसौ बुन्दिथां माथां लामा गेजेर गेजेर थानांगौ हा? आइ सुवाद अमा राजा, नों मोजांसो बुंदों आंनि सिलिन्डार खावनानै। लासिं सिं सिख्लाफोर थानायफोरावनो आंखौ बेबायदि सिखाव होननानै बुंबाय। लाजिया नामा नोंसोर? हा लाजिया? बै लाब्रानि सोमस्रि हाफां दुमफावमोन आंखौ मा सानांगौ? हा नोंखौ सिखाव होननानै मिथिखायो दे बिसोरबो। मा गोदाव सोरावलाय? लाब्रानि जिरख'नायफोर, नोंसोर आंखौ सिखाव होननानै सानो नामा? हामालै जारौमोन नानिमोन, आं सिखाव नङालै। सानाहि मा, जोंलाय नोंखौलाय मानो सिखाव साननांगौ जाखो? जोंनि लाब्रायावबो सिखाव दङ, सिन्था खालामनाङा नोङो। आंखौ जावखोना अनखोसोलै। अमा राजा ओमफ्राय नोंलाय बेवहायलाय मा खालामफैदों? माथो लाब्रानि सन्थलाया लावबायबालाय, फाथालफुरि सहैबायबालाय, बेखौनो एसे खबर लानो फैदों, एसे गाबफ्लाबायनो फैदों आरो। बिदि बुंनो हामा अमा राजा, सन्थलाया थैयाखैहाय अमा राजा, मोजाङैनो दङ, थैयाखै। सोरमोनलाय? नुहुराखै। दुमफाव लोदो बुसाव एसे हेगारना होलाय, नाहरनि आं। आच्छा सोमस्रि, हाय सोमस्रि मा खबरलै? गाज्रि आंनि खबरा, गाज्रि। हामबायसै समायना सिख्लाफ्रा बेफोरबायदि गाबनो हामो नामा? हामबाय दागाबसै। अमा राजा सिलिन्डारा माबारनो दिहुनना हरदोसो आंनो। जाम्बिलाय आंखौ केंगारु मोनना लादों नामा उदैयाव मना थानाय आङो? नोंनि सिलिन्डारखौ सोना लानो? उदैयाव सोयो, खिथुआव सोयो, मायाव सोयो आं मिन्थिया, जायखिजाया आंनो सिलिन्डारा नांफिनगौ, नङाबा दिगदारसो दं नों। दुमफाव एसे लासै होनब्रा, बिसोर मा सानगोन आंखौ, एसे लासै होनब्रा, आंनि सनमानखौबो लाखि। दरखार नोंनि आखलखौ बयनोबो खोन्थानांगौसो, नों माबायदि लाजियाबो। आं ओंखाम संनो होननानै सिलिन्डारखौ फुल खालामना लाबोलायबाय मैया, नों आंनि सिलिन्डारखौसो खावना लांफिनलायबावबाय आरो ना। नांफिनगौ आंनो सिलिन्डारा माबार। दे माबायदि सिलिन्डारब्रा, आं सिनायालै, आं सिलिन्डार जाथिखौनो मिन्थियालै। लाजियाबो, दहाय सिलिन्डार लाना थांनाया सोरमोनहाय? बेलाय जोंहानिनो सिलिन्डारब्रा। नोङो आंनो सिलिन्डारखौ हरगोन ना हरा? आं खावाखै होनबालै। मोजाङै खिन्थागोन ना नोङो अमा राजा? नै आंजोंबाथाय। मा खालामनाय जादोंलाय दुमफाव? मा खालामनाय जादों? ओरैनो लोदो जागाराखैथ' आं, बेफोर बुस्थुखौ गाख्रुबनो जोख्रुबनो नङाबा। सिख्लाफोरा मा नायबाय थादों? होथार अमा राजाखौ, आंनि सिलिन्डार खावदोंना बियो? दहाय मानि सिसे सिखावहाय बेबो, जोंनि अमा राजायाबो बिदिनो, बेबो बिदिनो। थौ मा खालामनाय जादों? नोंसोरखौनो होफिनथारगोनलां। दालाय। हाफां फै नोंबो। मा उनथिंबो बोलायदोंलाय? बिदि गैया, मा नखल खालामदोंब्रा नोंसोरो? मा नखल खालामोलै? नांबा नाङो, हेन्ड टु हेन्ड नांब्रा, बेफोरबायदि चिटिं खालामनाय गैयालै। गैया, मा साब्रै साबालाय? सासेजों सासे नांनांगौब्रा, मा साब्रै साबा? आरो बैसोर अमा रानि सानैया, सोमसि सानैयालाय मा जाखो? आं दुखु जादों, आं गाबदोंसो। आंबो सोमसि गाबनायाव आंबो थाफादों। बादहाय लाब्रा दुमफाव बादहो, बिसोर सानैखौ बादहो, खामानि गैया, खालि अमा राजा फाग्लिल' बिसोरो। हेगारदोब्रा, बाइकखौ हेगारदो, आं सन्थलाखौ खबर लानो थांदोंलै। देब्रा हेगारदो, जारौमोन नानिमोन सनामोन। बुदबक सन्थलाया थैयाखै।
थैबाबो थैयाबाबो खबर लाहैनोसैब्रा हेगारदोलै स्कुटिया हेगारदो आंनि सिलिन्डारा लाबनानै होफैग्रो अब्लासो नोंनि बे गोसोम बन्दा बाइकखौ मोनगोन ओइ खबरदार दुमफाव साला आंनि बे स्कुटिखौ गोसोम बन्दा होननानै दाबुं बेसेबां मैल' गोनां मिथिबाय ओइ खुगाजों होनबाय थाबा जानाय नङाहाय बेखौ एक्सनजोंसो होनांगौ नै आंनाबो सिलिन्डार गावनो लायला दुमफाव खिनोसो जायगा नागिरखो हासुनोसो जायगा नागिरखोब्रा हेगारदोलै होमबा नों बे दुमफावनि सिलिन्डारखौ दिहुननानै हो नङाबा आं नोंनि खर'खौ गारा दिनै ओइ अमारा दा नङाबा बाथोनसो होबावगोन हिनजावफोर ज' लोगो नांनानै जलदि सिलिन्डार हानदों ओइ साला हिनजाव जाथि दायनिफोर आङो सिलिन्डारखौ लायाखै न'आवसो दंलै न'आवसो दायनि होननानै बुंदों हिनजाव जाथिखौ नोंखौ आला गेगोबायलै दामग्लिजोबना गालांबायलै सालिफोरा माया बुजाखांनानै दा बोरै मोनदों अनलाजों दाउ बेदरजों जानाय बायदि गोथाव सबायजों साम' बायदि गोथाव अमा बेदर गोरानजों थास' बिथ'रिजों जानाय बायदि गोथाव दा साला सुवाद बुजानानै बोरै मोननांगौ जाखो हा बुजानानै बोरै मोनो साला सुवाद हिनजाव बुजानानै बोरै मोननांगौ जाखो हा बोरै मोननांगौ बुजानानै सरि अमा राजा बिराद साबायना जायाखै जिलापिफोरबायदि गोदै मोनदों आं साला बुरबक सादों मिथिबाय सादों मानोथो दुमफावनि सिलिन्डारखौ खावनांगौ खावनो होननानै खावाखै थासारियासो आंखौ खावहोदों दा सिलिन्डारखौनो मोनाखैबालाय बबेनिफ्राय लाबोनोब्रा हा सिलिन्डार गैयाबा बिमाया ओंखाम संनो हाया बेनिखायनो बिमानि थाखाय लाबोनानै होफैदोंमोनब्रा आङो अमा राजा जोंहानाव सिलिन्डार मोनथाम दङ मोनसे लाना फैनो हागोन फुल सोखानाय दंखायो नाय सोमस्रि आं हरगोन नों हरनाङा दे साबार थाइबानि लारु दे सानैनिफ्राय सिलिन्डार गंसे नांगौ आंनो दिनैनो दानो जागोन दे